17 बोसोरावथ' जों बेफोर सरकारखौ जेबो मोननाय जायाखै आरो मिडियायाव 100आव आं 85% खामानि मावबाय हादानाव लामा फुदलि दालां जाजोब्बाय होननाय बे मिसा खोथा एसे माबावदों नामा थिं हरदों खोमा एथ' बोसोरनि उनाव थिं गुरनै बान्दोलनि जोंखौ बिथाङा थगायनाय जोंनियाव इलेक्सन समावल' जास्ट इलेक्सन समावल' फैयो बिथाङा बे थांनाय 17 बोसोरावथ' जों बेफोर सरकारखौ जेबो मोननाय जायाखै आरो जोङो थांनाय MCLAयावबो माबायाव जाबाय सन्दिया थांनाय माबायाव बिथाङा जोंनियाव 13 बोसोर 14 बोसोर साखन सालायबाय बिथांखौ जोङो थिखोहरबाय EM हिसाबै खिन्थु बिथाङा जोंनो जेबो खामानि मावना होआखै थांनाय बै समाव आङो बहुत बिथांमोनाव रिकुवेस्ट खालामदोंमोन सन्दिनावबो जोंहा गामियाव मोनसे लामा खोदोंमोन हा लामा खोनायाव आङो सन्दिनाव मोनसे गामि दरबाजों लामा खोदोंमोन गामि दरबाजों लामा खोनायाव आङो सन्दिनाव मोनसे आसनि बिहरदोंमोन सार जों गामि दरबाजों मोनसे लामा खोदों सारा हायोबा जोंनो एसे अनसुंथाइ हर जोंना पिसपरा ओनसोल होननानै आं बुंदोंमोन आरो बिथांखौ दा बिथाङा आंनो मा हरखो बियो 5000 फैसा हरबाय आंनो एथ' गोबाव जोङो रायजो थानोसेयावबो सौलायसेयावबो बिथाङा जोंखौ माने नाहराखै आरो 5000 फैसाखौ आं बिथांनो होफिननाय जादों खिन्थु लायाखै आङो नङा होमबा आरो नै दाख्लैबावै जोंहा सरन बर'आ 5 बोसोर जोंखौ सालायबाय 5 बोसोर सालायनायाव बिथाङा जोंनि खुनु समस्या समाधान खालामनो हायाखै आरो बिथाङा दाख्लै होनदों मिडियायाव 100आव आं 85% खामानि मावबाय हादानाव लामा फुदलि दालां जाजोब्बाय होननाय बे मिसा खोथा दिनैसिम बिथाङा 5 बोसोराव जोंनो मोनसे लामा होनायनि बे बुंनो हानाय हिम्मता गैया आरो रेकर्डबो गैया बिथाङा बे लामाखौ होदों बे दालांखौ बानायदों होननाय बिथाङा बुंनो हानाय रेकर्ड गैया आरो बिथाङा होनदों दाख्लै जोङो बिथाङा आसनि बियोबा मा होनो बिथाङा मात्र माबा 7जनल' भट होदों होनना बुङो माने इदि आरो सिस्टेमा बिना आरो 7जन भट होदों 8जन भट होदों बिथाङा बुंनो दरखार गैया जोङो हादान हिसाबै बिथाङा नाहरनांगौ जोंखौ दिनैहाय जोंनि गामियाव मिनिमाम 20टा 22टा दैजों जाख्लालांजोब्बाय मिथियो ना सोरनाबाथ' मालायनि हायाव थायो उफाय गैया खिन्थु बिथाङा बे दै जाख्लायनायनि प्रटेकसन होनांगौ ना बले अनसुंथाइ होनांगौ न' गैयैफोरखौ खबरा नोंना लाना बिनि खुनु खा खबर गैया थिं गुरनै होनांगौ ना बान्दोलसे थिं होनांगौ बिनि अनसुंथाइ होनांगौ बिनि खा खबर गैया बिथाङा ओमफ्राय मा खालामो इलेक्सन समाव दाख्लै बिथाङा जोंनियाव एसे माबावदों नामा थिं हरदों खोमा एथ' बोसोरनि उनाव थिं गुरनै बान्दोलनि जोंखौ बिथाङा थगायनाय बोरै सापर्ट ओंखायनो जों बिथांखौ सापर्ट होआ बिलकुल मथा मथि जोङो 100आव 100% जों ट्रेक्टर भट होगोन खिन्थु बेखौ जों सापर्ट होनो हानाय नङा आरो सरन बर'आ देरहाखांनायनि उनाव सरकार सालायनायनि उनाव नोंथांमोननि बे एरियाखौ नायदिंनो फैगोन नोंथांमोननि एरिया बेबायदि गोग्लैसोना थानाय एरियाखौ नायदिंनो गैया बेयो नायफैफेराखै मालाबाबो नायफैफेराखै बेयो जोंनियाव इलेक्सन समावल' जास्ट इलेक्सन समावल' फैयो बिथाङा ओरैनोथ' मालाबाबो फैया बेयो सरन बर'आ मा होनो बिसिनि किसुमान हाबि जाबि थिकादारफ्रा मा होनो फरेस्ट भिलेजाव होनायनि रुल गैया फरेस्ट भिलेजआ मोन्थाइ गैया बेबायदिसो बुङो बिथांमोना होमबा जोङो फरेस्ट भिलेजाव मोन्थाइ गैयाबा बिथांमोना इलेक्सन समाव जोंनाव भट बिफैयो खारना मा बेलाय बेफोरबायदि बिथांमोना माने हाबि जाबि कमप्लेन होबाय थानो नागिरो जोंखौ माने मोन्थाइ गैया माबा मोना बेफोरबायदि होनो ओमफ्राय भट समावबा बिथांमोना बार जोंनावसो माने टारगेट खालामनानै एखे बार फैबाय थायो आरो बिथांमोना फैबाय थानाय गोदान सरकार राजखान्थि हान्जानिफ्राय मा आसा खालामदों फैबाय थानाय नैबे जा गोदान सरकाराव जा मोनसे आसाबो नुदों जोङो दायो 60 दिनाव बिथांमोना बहुत खामानि मावदों आरो रायजोआ प्रमदफोरखौ मोजां मोनखायो आगोलनिफ्राय मोजां मोनो जों दाबो मोजां मोनगोन आरो बिथाङानो सिफ जानांगौ बिटिआरआव बिथाङानो जाथिनि थाखाय मोनसे मोजां परिबर्तन लाबोगोन आं बेखौ आसा खालामदों आरो थेंक इउ गासैजोंबो लोगोसे जौगानायनि लामायाव UPPL सरकारनि दान मोननैयाव मावफुंनाय मावफारिफोर बिटिआरनि फरायसालिफोरखौ सरकारि खालामनायजों लोगोसे गासै सा 2160 फोरोंगिरिनो थिसनलाय होनाय फै जों बयबो खौसेयै बिटिआर हालामाव गोजोन खौसेथि आरो जौगानायनि थाखाय UPPL हानजानो ट्रेक्टरनि सावगारियाव गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै देरहासार होबावदिनि